दाननि थांनाय 13 खालाराव तेजपुरनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावबाय थानाय सासे बर' हिन्जावसा मनीषा बर'खौ सासे गुबुन हारिनि सेंग्रा देबासिस कर होनाय सेंग्राया थिउरियाया बे सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै इनायै बुथारदों। दिनै सानथाम बारलांबाय, थेवबो नाथाय बे थिउरियाखौ जिनाहारि खालामग्रा रेपिस्टखौ आसाम सरकार एबा आसाम पुलिसा दिनैसिमबो एरेस्ट खालामनो हायाखै आरो बेखौ एरेस्ट खालामनांगौनि बेलायाव सनितपुर जिल्ला बेंगिरिनिफ्राय पुलिस नि गोजौ अफिसारफोर आरो लोगोसे आसाम सरकारा जिबायदि थाम थिम साखाफारा जानांगौमोन एबा राहा लानांगौमोन बेखौ लानाय जों नुवाखै। बबेखानि बेनि जायगानि एमएलए मन्त्रि बिथांमोननिबो सांग्रांथिखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोननि भुमिकायाबो सन्देहजनक। बेखौ नोजोर होनानै दिनै थेलामारा बरगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो राजा लामायाव होस्रिखावदों आरो जों दाबि खालामदों देबासिस कर मुंनि बे रेपिस्ट थामहिनबा मार्डारारखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो नांगौ बायदि साजा होनांगौ। आरो जों खोनानो मोन्दों बे रेपिस्टनि बिदाया सासे बजरं दलनि दैदेनगिरि, जायनि थाखाय बे दायनिगिरिखौ हमनायनि बेलायाव आसाम पुलिस आरो आसाम सरकारनिफ्राय जिबायदि बोलो बाहायनांगौमोन, जिबायदि सांग्रांथि माने आदब लानांगौमोन बेखौ लानाय जों नुनो मोनाखै। बेयाव जों खुद्रिसारदों आरो जोङो दाबि खालामदों 24 घन्टानि गेजेराव जुदि बे दायनिगिरिखौ हमनानै साजा होआब्ला जोङो आसाम सरकारनि फारसे थानाय जोंनि जि फोथायनाय, पुलिस प्रशासननि फारसे थानाय जोंनि जि फोथायनाय, बे फोथायनाया गोमालांगोन आरो जों रायजो राजाफ्रा आन्थोरजयै जासे बे दायनिगिरिखौ साजा हमनायनि बेलायाव जों हाबाफारि लाबाय थागोन आरो बिनि उनाव थासारिया जुदि आउट अफ कन्ट्रल जायोब्ला बिनि दायनिगिरिया किन्तु आसाम सरकार आरो पुलिस प्रशासना जागोन।